जोंहा दिनै हाल जांख्रा दाउ लादों नै बिब'आ गलायनानै मासे हाग्राफ्राबो खायाबो जारा दुब्लिया बेलेगाव खाबना बेलेग गामियाव हाल जांख्रानि दाउ लाबाय नै बिब'आ नोंथाङा साइकेल सालायनो नायनो नामा दिनैनो देखायनोसै आरो साइकेल सालायनायखौ नायदो बिब'आ साइकेल लाबाय जोंना नै नोंथांमोना नायनो होनबाय थानाय बिब'आ जोंना साइकेल सालायनो लोगोफोर जोंहा जांख्रानि दिनै माइ गायाखै आरोना ट्रेक्टर होग्रोजोब्बाय नै दिनै फुरा जांख्रा ओमफ्राय खर'सिम दङ ओंखायनो गायजोबना लागाबाय सिगां गायखाबाय जांख्रा गुड मर्निं लोगोफोर आंनि फंबायनि इउटुब चेनेल जितिस बर' इउटुब चेनेलाव नोंसोरखौ बरायनाय थाबाय जोंहा दिनै दुब्लियाव माइ गायदों जांख्रा माइ गायनाया दिनै जोबथाबाय फंबाया बारा ब्लग लाबोआमोन दिनै आं ब्लग लाबोनो साननानै ब्लग लाबोदों माने आगैया लाजियो आंना बेखायनो आंखौ बुंदो आब' नों लाबो ब्लग होननायखाय आं आगैनि मबाइलावनो बा आगैनि इउटुब चेनेलावनो ब्लगखौ हगारनोसै दायो मा देखायलांनो हायो नाजानोसै दा आङो दुब्लियाव दंफैयो आगैया आलि खोगासिनो ओमफ्राय बै नै आनै आमाइ गासैबो आइमोन माइ गायगासिनो दा आं इसोरखौ खाथियाव देखायनो आं दिनै फार्स्ट टाइम ब्लग खालामनो गोसो जाना खालामबाय नै जोंहा दिनै जांख्रा नै आमाइ आनै आबैमोन माइ गायदों आरो हाया मा देखायनो नैबे आंनि आइ नायलांदो लोगोफोरा अननानै मा देखायनो हायो देखायनोसै आं दायो फोथाराव दंफैयो दा आं न' फारसे थांफिननोसै बेदर गोदानो दै फुदुंना दोनदों आरो माइ आदुलाथार आंना फंबाया मबाइल केमेराया मोजां नुवाखै दिनै मानोबा बोथोरानो बोरैबा नालाय होथारा लाजिनानै आंखौसो बानायनो होबाय थायो आंना फंबाया बेखाय आं दिनै बानायदो गोबावसै लोगोफोर ब्लग लायैया चेनेलाथ' जाबाय ससे नाथाय मनिटाइज खालामनो मोनाखै मनिटाइज खालामनो थाखाय नोंथांमोना एसे हेल्प होदो थाबैनो भिउसखौ 10Kसो बारायना हो आरो नोंथांमोना मोजां भिडिअ लाबोबाय थागोन बिदिनो ब्लग हगारनो नाजासिगोन बिब' फंबाय सानैजों ओरैनो बेकारसो थाखायो सानैबो दादि बयलार मा नैबे सेरब्रै गासै नैबे दादि ओमफ्राय नै आंनि बाबा दाउ गोदान नागिरदो दै बयलार आरो लकेल दाउ मासे दै गुदुं फैनायावनो गोलोमनाय लांबाय दुब्लिनिफ्राय थाबायनायाबो एसे खस्थ' जायो नालाय बेखायनो दायो आङो साहा फुदुंनि आयं लाहानावनो फुदुंना होनोसै सानि जगार खालामनि नै माइ गायग्राफोरनो मुरि सिनि सापात भाजा जानो थाखाय थालिर बिलाइ लाबोखादों आरो साहा फुदुंनोसै लोगोफोर साहा जानना होनोसै माइ गायग्राफोरनो सिनि होनोसै आं सायाव होदोबा mana nuna agama malire agama malire ayah agama malire kan mica bos motor nana dari hey jamba seng kan nung ring marale nung pore akhina kan ring mara agama agama
जोबसिगोन लोगोफोर माइ फोनाया माइ फोनाय गायनाया सान्दुङा दुंमारबाव एसे दुंमारा होनदोंमोन माजोंबो गोबावजों भिडिअखौनो बुंनो लाजिलायबावलायो भिडिअआव बुंना मा होनो ब्लग बुंनो मा बुंनो मा मानो जायो आरो हा सल' खननो रोङालै रावबो माबायानो ना बे एसे माबाया जायाखैना सा गैयालै सान्दुङा आं मैया बुंयो दुब्लिनिफ्राय लिंहरना लाबोना साहा लोंहोबाय गैला साहा लोंदो रायजोफोरखौ साहा लोंहोबाय लकेल दाउ एवगासिनो आं दायो एवनायखौ होस्लाबासै लास्लाबनो हायासै थेवबाबो एवबाय थानायखौ खोन्थाबाय बोखारना देखायथ'ला आखाइया एसे हमनो डिस्टार्ब जायो गोलोमफोजोब्बाय रान्दिनि जानो हाया गरमथार लोगोफोर दायो बेदर मोनसिगोन आरो बेदर मोननायखौ देखायनो नागिरदों नोंथांमोननो माबायदि सोर एवदों बेनि बारै बेदरखौ एवनायखौ देखायनोसै आरो चलो नायलांदो होमबालाय बे कौन है मेरा आब' हाय आंनि आब' गथ'फ्रा गेलेलायजोबना दं बे बेदर एवनायखौ नायना मा सिङाव आं गुबुन नुनाय खालाम आं सानैखौ दैयाव दां बयलार बेदर लोगोफोर गरमा फैसिगोन एन्दार गरमखा गरम दै गरमा खाम संग्रा मानसि जानांगौबा मानसिया लावजोबगोन लोगोमोन बेबायदि गरमखाबो बेयावबो उपाय गैया माबाबो जाया बेयावबो नागिरबाय बेयावबो थांनाया माइ गायनो बेखायनो दै एवनानै जाबाय आङो एवनानै होनोसै दायो आं बेदर एवगासिनो बेदर गोदानानो गिदिर गोदान दोनदों देखो सेरियाव दङ हनै माबा लाइटआनो गरम थांलायनायखौ सानांगोन सेरियाव नै गरमजों नाय बेदरखौ नायदे नाय बेदरा माबायदि मोनगासिनो जि बुरजा एवदों जि गरमाव माबायदि एवदों मुङाजों नुला नै बेदर एवगासिनो माने बिराद गोबाव जानायखाय नालाय लाजिनाय मोनो बिराद बोखारब्रा बेदरखौ आं नुगासिनो नै माबाजों मटरजों बेदरजों एवग्रिया नै नोगोद गाजाखा माने भिडिअखौ लायो बिराद गोबाव जाबाय बिराद माने कमप्लेक्स जायो मा बुंनो मा थानो जाबाय थायो रायलायनो मानो र' 2 months जाबाय 2 years जाबाय आं भिडिअ लायैया ब्लग दिनै लाफिनलायबाय फार्स्ट टाइम गोबावनि उनाव न'आथ' जोंहा न'आ जोंहा न'खौ दं उनाव नुगोन र' नुनो मोनगोन नोंथांमोना नाय फिसाजोआ उन्दुबायसो आंना फागिनानै उन्दुबायसो ओइ आब' सिखार नै उन्दुबायसो मेमब्रांब्रां उन्दुखायो फाग्लासो बिदिजों बोरै जानो जुमाय लोंबाय लायरान दं रायनाङालाय रेकर्डसो खालामदां सालायनि र' बेफोर भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आरो ओमफ्राय दायो न'आव थांसिगोन लोंनाया लोंगासिनो बाय बाय टाटा मोजां नायनो साबसक्राइब खालामदो